बिटिआरनि रायजोनि थाखाय दिनैनि दिना मोनसे गोदान खबर आरो मोननो थांगासिनो दङ। आंनि थाखायथ' दिनै जोबोद खुसिनि दिन। आंखौ दिनै मुसलपुर समस्तिनि रायजो राजाफ्रा आं जेरै लुगैदों, आं जेरै सानदों, रायजोआ आंनि सायाव गोजोननाय देखायदों। खिन्थु बिपिएफनि दैदेनगिरि अर्थात बिथांमोननि मुरब्बीनि थाखाय दिनै बिराद गाज्रि खबर। आरो बे खबरखौ नोंथाङा माने बिपिएफनि गासैबो दिनै बिटिआरनि हालामाव खोनासंनानै लाखा। बिपिएफआ मुसलपुराव जों खोनाबाय थाखादोंमोन मोननै जाहां जादों होननानै। दिनै जोंनाव सार्टिफिकेट दं, जोंनाव प्रमाण दं। दिनैनिफ्राय मुसलपुराव बिपिएफआ मोननै बाहागोआव खामानि मावगासिनो दङ। आरो बे मोननै बाहागोआ बावैनो मोनसे बाहागोआ बबेबा मोनसे लामाजों खारगासिनो दङ। बे खोथाखौसो आं दिनै हाग्रामा महिलारि, देरहासार बसुमतारी, रिहन दैमारी, A to Z जेसेबां बुरजा लिडार दं खोमाखौ गुवार खालामनानै खोनासंनानै लाखा। बे खामानिया बे हाबाफारिया मुसलपुराव जाबाय नोंथांमोननिया। बिनि सायाव नोंथांमोना इउटिलाइजनि सोदोबा बिसिना साप्लाइ जेबो गैया। आंथ' चेलेन्ज होदों मुसलपुर समाजआव, बिथांमोना होनदों खामानि मावदों। आं होनदों एफाराब खस्थ' खालामनांगौ खोथा गैया। बिटिआरनि आंबो सासे MCLA, आङो गाबोननो रिजाइन होगोन जुदिहे मुसलपुर समस्तियाव बबेबा गामियाव थिंजों लुजानाय न', पाक्काजों लुजानाय न', फ्ल'र लुनाय न' जुदि बेबायदि न' लुनानै देखायनो होयोबा, एथ'राब मेल मिटिं खालामनानै एथ'राब माने आथिं हमै खुलुम मानसि लिंबाबो नोंसोर दिनै मानसि लाबोनो हाया, बेबायदि परिबेस जानायानो नङा। न' गंसे मोजां देखाय, अखानायैनो राकेशआ रिजाइन। मा बेसेबां खस्थ' खालामनांगौ दं? 17 बोसोर जुदि नोंसोर खामानि मावदोंमोनबा गाबोननो रिजाइन खालामगोन आं। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।